अय माने माखौ होनो मिथिगौ जानो हागौ जोंना बिमा माहारिफ्रा मिथिया सोरबा सोरबा आंनि बिखुनजो जानायफोर दं अय माने सेंग्रा सिख्ला सानै हिर'इन जानोब्ला केमसि बादि जा आइफन लानो गोसोब्ला केमसि बादि जा एक्टर जानो गोसोब्ला ठिकादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला ठिकादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा दारागावआव लेंहरगोन आजिखालि केमसेनो 20 थाखा होयो जोंनो 10 थाखाल' होयो माने जोंनि समाजा मा लामाजों थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननि गेजेरावनो दहाय फैलामोन फैनानै थांबाय बिथांमोननावसो सोंनांसिगोन बेखौ मा जानानै दं सिस्टेमा फुटबलाव लेंहरगोन दारागावआव लेंहरगोन आबौ आबौ होनलायगोन ठिकादारफोरजों लोगो हमलायगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन बङाइगावआव बेरायगोन गौहाटियाव थाहैगोन इक'लेन्डआव दुगैगोन अय हटेलाव थाहैगोन अय माने माखौ होनो मिथिगौ जानो हागौ जोंना बिमा माहारिफ्रा मिथिया सोरबा सोरबा आंनि बिखुनजो जानायफोर दं अय माने सेंग्रा सिख्ला सानैजों ज' थानो मोननाय हटेल हाबा जायागारा बेखौ होनो आंखौ गाज्रि मोननो नाङा समाजाव बेनो सोलिगासिनो दङ इक'लेन्डआव दुगैगोन अय हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला ठिकादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला केमसि बादि जा आइफन लानो गोसोब्ला केमसि बादि जा दाना मेथाइफोरखौ बारा खनसेनो खनलांबाय रायलाय खनलांनो लुगैथारमानि आं समाजनि बाथ्राखौ गुन होला